Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा finally BTR direct recruitment ओंखारदों जेराव पोस्टआ नन टेक्निकल टोटल पोस्टआ दङ 372 गोबांथार डिपार्टमेन्ट्स गासै 15 डिपार्टमेन्ट्सआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन official notice जों नायगोन BTC आवनो पोस्टिं जागोन दा बोरै अनलाइन एबा अफलाइन खालामनांगौ बिनि सायाव A to Z डिटेल्स लाबोदों Bodo Job Info YouTube channel स' बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला आरो बे भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो एप्लाइ खालामनो हायो दा बेसेबां क्राइटेरिया लाखिदों जों बेखौ A to Z नायगोन दा जियानो जा जों थांग्रोनो अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायनोसै दा जों अफिसियेल वेबसाइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो बे जाबाय BTC नि पर्टेल आरो बेयावनो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन माखासे डिटेल्स थायो बेयाव जेरै नोंथांमोननि लगइन खालामनाय एप्लाइ खालामनाय पेमेन्ट दानाय गासैबो डिटेल्सखौ A to Z बेयाव नोंथांमोना लासै लासै मोननो थांगासिनो दङ जेरै रेजिस्टार एप्लाइ खालामनाय आपल'ड खालामनाय पेमेन्ट दाननाय आरो लोगोसे एक्न'लेजमेन्ट डाउनल'ड खालामनाय दा गोबांथार जों नेबाय थादोंमोन बेनो जाबाय नन टेक्निकल पस्ट एप्लाइ खालामनो मानोना दाखालिसो टेक्निकल लाइनाव गोबांथार पस्ट थांबाय आरो फिन कनसेप्टआव दायो नन टेक्निकलाव गोदान भेकेन्सि दा फाइनालि फैबाय स' बेखौनो गोबाव खालामा जों नायगोन अफिसियेल नटिस देन बेनिफ्राय नेक्स्टआव सिलेक्सन प्रसेस गासैबो भिडिअ A to Z फैबाय थागोन Bodo Job Info YouTube चेनेलाव दा बे जाबाय नटिफिकेसन दा बे नटिफिकेसन ओंखारदोंमोन 4 नभेम्बराव पाब्लिश जानाय बेखौ नायोबा नुदों एन्ड बेनिफ्राय पस्टआ फैदों CSB निफ्राय आरो टटेल पस्टआ 372 नन टेक्निकलाव नोंथांमोना बेयाव मोननो हादों सेलेरिया गभर्नमेन्टजों आसाम गभर्नमेन्टजों सेम जायो अके नन टेक्निकलाव एबा ग्रेड 3 आव दा फार्स्टनि पस्टआ गासैबो एसिस्टेन्टआनो मेक्सिमाम जों बेखौ नायोबा मोनदों देन बेनिफ्राय LDबो दङ बेखौ जों मोनबावदों दा गासैबो एसिस्टेन्ट बियो दा बिनि भेकेन्सिया फार्स्टनि 8 दङ बेनिफ्राय सेकेन्डआ 17 दङ बे डिपार्टमेन्टआव मोननै पस्टआ फैदों आरो थ' बेखायनो बिनि डिप्ल'माया ओरैबायदि बिदों एबा फरायनाया डिग्री पास खालामथारनांगोन एनि स्ट्रिम डिग्री पास खालामनांगोन नाथाय 1 इयार नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट डिप्ल'मा थानाय जाथारनांगोन होमबासो बे पस्टआव नोंथांमोना मा इलिजिबल जागोन आरो अके आरो जायफ्रा मेथ्स दङ इक'नमिक्स दङ डिग्री लेभेलाव नोंथांमोना गोजौनि पस्टआव प्रिफारेन्सआ बारा मोनगोन स' बिनिफ्राय सेकेन्ड पस्ट दङ LDA एबा नोंथांमोना बेबो सेम पस्टआनो नोंथांमोना गाहायाव 17 भेकेन्सि मोनदों आरो बेयावबो डिग्री पास खालामथारनांगोन नोंथांमोना प्लास 1 इयार डिप्ल'मा नोंथांमोना थाथारनांगोन दा ओरैबायदि बिदों बे साख्रियाव मेक्सिमाम डिप्ल'मा बिदों 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन आरो खायसे खायसे पस्टआव नाङाबो बेखौबो जोङो A to Z जों बेयाव नायलांबाय थागोन स' बेखायनो भिडिअआ एसे गोलाव जागोन नोंथांमोना क्लियार जाहाथे मिस्टेक जायैबादि जुदि मिस्टेक खालामबाय एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना डाइरेक्ट रिजेक्ट जागोन अके थ' बेखौ जों क्लियार खालामबाय देन बेनिफ्राय स्किल एमप्लयमेन्ट दङ पस्टआ जुनियर एसिस्टेन्ट बेयावबो दङ 7 भेकेन्सि देन बेयाव नोंथांमोनाबो सेम क्राइटेरिया मोनदों डिग्री पास खालामनानै 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट नांथारगोन होमबासो बे पस्टआव हागोन 6 मान्थ्सआ बेयाव हानाय नङा देन फैबाय जों हेल्थआव स' हेल्थआवबो गोबांथार पस्ट ओंखारदों जेरै हेल्थ एडुकेटर ओंखारदों 19 भेकेन्सि दङ बेयाव एनि डिग्री पासआनो खालामनो हागोन जेबो पार्सेन्ट नाङा प्लास डिप्ल'मा नाङा जायखिजाया ग्रेजुवेट आर्ट्स साइन्स कमार्स बेयाव नोंथांमोना 19 भेकेन्सियाव हागोन आरो अके देन सेकेन्ड पस्टआव सासेल' दङ बेखौ नोंथांमोना नायदो स्क्रिनशट खालामनानै एन्ड LDA पस्ट दङ 10 भेकेन्सि बेयावबो डिग्री पास खालामनानै 1 इयार डिप्ल'मा नोंथांमोना कम्पिउटार लाइनाव नांथारगोन होमबासो हागोन स्ट'र किपार दङ सासेल' पस्टआ दङ खमथार बेयाव एनि डिग्री पासआनो खालामनो हागोन देन बेनिफ्राय NMA दङ SW दङ BHW दङ बेयाव नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास खालामबानो हागोन जेबो बेयाव डिप्ल'मा नाङा अके खालि HS पास जाबानो बे पस्टआव हागोन कम्पिउटार सार्टिफिकेट नाङा एबा पार्सेन्ट नाङा एबा डिप्ल'मा नाङा बेखौ जों मिन्थिबाय देन फैबाय सयल कनजारभेसन डिपार्टमेन्टआव स' बेयावबो जुनियर एसिस्टेन्ट दङ नोंथांमोना 7 मोनदों कम्पिउटार अपारेटर दङ 7 मोनदों एन्ड फिल्ड वर्कार दङ 33 दङ फिल्ड वर्काराव नोंथांमोना मा जायखिजाया HS पास जाबानो बेयाव हागोन बाखि गोजौनि पस्टआ नोंथांमोना डिप्ल'मा नांगोन डिग्री पास खालामनानै अके 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट नांथारगोन स' दायो नेक्स्टआव फैबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव 35 भेकेन्सि बेबो एसिस्टेन्टआनो नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट नांथारगोन होमबासो बेयावबो हागोन देन सेकेन्ड पस्टआव दङ गेम वाचार दङ बेयाव 12 भेकेन्सि दङ HS पास खालामनो हागोन जेबो बेयाव डिप्ल'मा नाङा अके जेराव नोंथांमोना भेकेन्सि मोनदों देन फिसारि डिपार्टमेन्टआव बेबो एसिस्टेन्टआनो जुनियर एसिस्टेन्ट दा बेयाव 6 भेकेन्सि दङ सेरिकालचार दङ बेयावबो सेम नोंथांमोना 6 भेकेन्सि देन बेनिफ्राय एक्साइज डिपार्टमेन्ट बेयावबो नोंथांमोना 1 मोनदों एन्ड लेन्ड रेभिनिउ मोनदों नोंथांमोना कपिस आरो एसिस्टेन्ट मोनदों बेयावबो नोंथांमोना मा फरायनाया जाहैबाय नोंथांमोननिया डिग्री पास खालामनानै 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट बेयाव नांथारगोन अके देन नोंथांमोना लेबाराव मोनदों बेयावबो सेम क्राइटेरिया लाखिदों दा 6 निफ्राय 10 सिम डिग्री पास बेनिफ्राय 1 इयार डिप्ल'मा नांथारगोन होमबासो हागोन देन कम्पिटिटिभ डिपार्टमेन्टआव फैदों बेयाव 12 भेकेन्सि फैदों प्लास नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन आरो बेयावबो नोंथांमोना डिप्ल'मा नांगोन अके देन बेनिफ्राय LDA मोनदों देन बेनिफ्राय नोंथांमोना फुड पाब्लिक बेयाव मोनदों बेबो जाबाय जुनियर एसिस्टेन्ट बेनिफ्राय ट्राइबेल एफेयार्स बेयावबो जुनियर एसिस्टेन्ट नोंथांमोना भेकेन्सिखौ नायदो 16 14 7 दङ बेयावबो डिग्री पास खालामनानै 1 इयार डिप्ल'मा नांथारगोन देन हेन्डलुम फैबाय नोंथांमोना मोनदों मोनसे इन्सपेक्टर दङ पस्टआ स' बेयाव नोंथांमोना डिप्ल'मा नांगोन बेयाव
उनावबो स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन देन बेनिफ्राय एलडीए पोस्टआवबो नोंथांमोना सेम क्राइटेरिया खोथाया जाहैबाय डिग्री फार्स्ट बेनिफ्राय 1 इयार डिप्लोमा कम्पिउटार सार्टिफिकेट नांथारगोन दा लास्टआव फैबाय जोङो बेनो जाबाय एडुकेशन डिपार्टमेन्ट सेक्शन एसिस्टेंट एसए पोस्टआव 55 भेकेन्सि बेयावनो बांसिन दङ जेराव नोंथांमोना सिम्पल हायर सेकेन्डारि पास खालामनो हागोन बेयाव जेबो डिप्लोमा नाङा अके बे सेक्शन एसिस्टेंट पोस्टआव नोंथांमोना अनलि नोंथांमोना एचएस पास खालामबानो मिनिमाम हागोन आरो अके नाथाय मेक्सिमाम पोस्टआव नोंथांमोना डिग्री फार्स्ट 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट नांथारगोन होमबासो नोंथांमोना हागोन दा टोटल भेकेन्सिया बेनो 372 गासै 15 डिपार्टमेन्ट्सनि आन्डाराव साख्रि ओंखारदों बैसोआ नोंथांमोना 43 इयारसिम हागोन 18 निफ्राय जोंनि एसटीआव नैबे डेटखौ लानानै जानुवारि 1 2024 खौ लानानै दा बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ दा बियो अफलाइनसो एप्लाइ जागोन अनलाइन जानाय नङा सिएसबिनि एड्रेसाव नोंथांमोना दाखालिनि बायदि एप्लाइ खालामनांगोन जेरै जों खालामदोंमोन ना बेबायदि सेम प्रसेस खालामनांगोन अफलाइनसो खालामनांगोन बेखायनो गांनै फट'कपिस नांगोन सेल्फ एटेस्टेड नांगोन नोंथांमोना बे गांनै फट'आव नोंथांमोना गावनि सेल्फ एटेस्टेड होथारनांगोन फट'आ निउ जानांगोन स' बेनिफ्राय नोंथांमोना बिटिसि केन्डिडेट्सल' एप्लाइ खालामनो हागोन अके बेखायनो बिटिसि नांगोन नामा बिसिडिसि सार्टिफिकेट जोंनिया नांलाया माने जोंनि एसटी सार्टिफिकेटआ बेनो जागोन एसटी एससी ओबीसी एमओबीसीआ कास्ट सार्टिफिकेट बेनो एक्सेप्ट जायो अके जुदि जेनेरेल केटेगरिनिबासो बिटिसि नांगौ बाट जोंनि बर'फोरा एसटी सार्टिफिकेटआ बेनो जागोन देन बी नाम्बाराव अफिसियेल एड्रेसा बेनो नोंथांमोना द मेम्बार सेक्रेटारि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड बिटिसि क'क्राझार स्टेशन रोड मोनदोंना बेयावनो पस्टिं खालामनांगोन दा बेखायनो बिनि लास्ट डेटआ अफलाइननि लास्ट डेटआ जाहैबाय 20 नभेम्बर नोंथांमोना 5थासिम खालामनांगोन जुदि इनकमप्लिट जुदि फर्म फिलआप खालामोबा माने नोंथांमोना डाइरेक्ट रिजेक्ट जागोन बेखौ लिरखादों स' बेखायनो सानै हय एप्लाइखौ खालाम दा बेखायनो फर्म फिलआप खालामनाय प्रसेस फैगोन नोंथांमोना मोननो हागोन एनभेलपाव नोंथांमोना सिङाव थाइबानि मोनसे सेल्फ एनभेलपाव पस्टिं टिकेट सिथाबनानै हरनांगोन जाहाथे बे नोंनाव फैयो एडमिटआव अके बेखौ हरथारनांगोन देन बेनिफ्राय स्पिड पस्ट खालामबानो जाबाय जाहाथे थाब सहैयो एबा डाइरेक्ट थांनानै नोंथांमोना सिएसपिआवबो हैनो हागोन एप्लिकेशन फिस दङ एप्लिकेशन फिसआ नोंथांमोना 200 जोंनि एसटीआ दाननांगोन अके देन गुबुन कास्टआ बेयाव नोंथांमोना 300बो दङ आइपिअ दानो हागोन नोंथांमोना आइपिअ लाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना मा जायफ्रानिखि आइपिअ दाना डाइरेक्ट नोंथांमोना ट्रेजारि चालानबो दाननो हागोन बाट आइपिअ दानोबा बेस्ट जागोन बेनिफ्राय स्पिड पस्ट खालामनानै हरनो हागोन दा जायफ्रा साख्रि मावगासिनो दंखायो नोंथांमोना एनअसि लानानै हरबानो जाबाय एप्लाइ खालामनो हायो दा बेनो नोंथांमोननि माखासे डिटेल्सआ दा अफिसियेल एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगोन नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोनगोन दा फर्मआ नोंथांमोना एप्लिकेशना सिगांनियानो जागोन एन्ड बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआ फार्स्टआव नोंथांमोना रिटेन एग्जामिनेशन एन्ड बेनिफ्राय पास जायोबा काट अफ लानानै भाइभा टेस्ट लानाय जागोन आरो जुदि कम्पिउटार सार्टिफिकेटआव पस्ट मोनसे दङ कम्पिउटार अपारेटर होननाय बेयाव जुदि नोंथांमोना पास खालामोबा स्किल टेस्ट दङ देन बेनिफ्राय सिलेबासा जाबाय इंलिश मैथ्स रिजनिं दङ जिके दङ जिएस दङ बेनिफ्राय कारेन्ट एफेयार्स दङ आरो अके देन बिटिसि नलेजखौ मास्ट बि नोंथांमोना नायथारनांगोन बिटिसि नलेज बेयाव एक्चुअलि 100% फैनाय चान्सआव दङ दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय अफिसियेल आपडेटआ आरो नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव लासै गासिबो डिटेल्सआ फैगोन दा नोंथांमोना अफिसियेल डिटेल्सखौ नायबावदो आरो जाहाथे क्लियार जायो आरो नेक्स्ट गोदान भिडिअ फैगोन हाखु-दाखु एप्लाइ खालामनाङा जुदि गोरोन्थि जायोबा नोंथांमोना फर्मआ रिजेक्ट जागोन स' बेखायनो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना नेना था